नलबारि गोजौ फरायसालिया 50 बोसोराव हाबबाय आरो बे हाबनायनि थाखाय जोङो बे नलबारि गोजौ फरायसालिया दिनै गल्डेन जुबलिनि मोनसे सेलिब्रेसन मोनसे कमिटि दादों आरो बेवहाय कमिटियाव आरसिनिनो आङो सासे आफादगिरि जानानै दिनैनि बे लाइ खथाखौ गायसनजेननाय जादों। मानो होनबा फैगौ फेब्रुवारिनि 26 आरो 27 आरो 28 सानथामनि हाबाफारि लानानै बे नलबारि गोजौ फरायसालिया गल्डेन जुबलिनि जा हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ थांखि लानाय जादों। आलासि महरै जोङो मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो हांख्रायदोंमोन आरो बे हांख्रायनाय मथै जोंनाव कमेन्ट फैदों जे बे मिटिङाव थानो हागोन होननानै कनसेन्ट होनाय जाबाय आरो बे हिसाबै गाहाय आलासि हिसाबै मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङानो फैगोन। प्रग्रामावथ' मथा मथि जोंनि बे प्रग्रामा बे गोजौ फरायसालिनिफ्राय जा बारग'लांनाय एक्स स्टुडेन्टफोर दङ बिथांमोनखौ आं आपिल खालामो जाहाथे बिथांमोना जोंनि बे गल्डेन जुबलि सेलिब्रेसनाव जाहाथे पार्टिसिपेट खालामो आरो पार्टिसिपेट खालामनाया गोनांथार होननानै आं सानो। मानो होनबा बे फरायसालिनिफ्राय फरायनानै गिदिर गिदिर मानसि जानाय सुबुंफोर दङ जोंनि बे जायगानिफ्राय हालामनिफ्राय। दा बे हिसाबै बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो आरसिनि आफादगिरि जानानै बिथांमोना जाहाथे फैनानै जोंनि बे गल्डेन जुबलि सनाथि मायथाइखौ जाहाथे मोजाङै मोजां खुंफुंनायाव हेफाजाब होफैनो थाखाय आङो बिनम्र भाबै आङो बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। जोंनि बे मिंमां नलबारि गोजौ फरायसालिया 1970 मायथाइयाव गायसनजेननायमोन। बे गायसनजेननाय बोसोरखौ हमनानै देग्लायनि बोसोरसिमहालागै जोंहा 50 बोसोरा बारलांबाय। बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोननानै जोङो फरायसालिनि सनाथि फोरबोखौ फैगौ 26, 27 आरो 28 अक्ट'आव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो आखायाव लादों। आं आसा खालामो बे जोंनि गासै हाबाफारियाव जों रायजोनि सहाय सहयोग मोनगोन। गोजाम फरायसाफोरखौ जोङो मोनसे प्राक्तन छात्र समार'ह एक्स स्टुडेन्ट कनक्लेभबो जोङो आयजन खालायदों आरो बे हाबाफारियावबो गासै सानजानिफ्राय सोनाबहासिम जेसेबां जोंनि गोजाम फरायसाफोर दङ बिथांमोनखौ जों हांख्रायनो आखायाव लादों आरो बिथांमोना बाहागो लानानै बेखौ मेहेरगोनां खालामगोनखौ आं आसा खालामदों। लोगोसेयै जोंनि बे सनाथि फोरबोआवनो इडुकेसननि सायाव सेमिनार जागोन। बेयाव बाहागो लागोन जोंहा धेमाजि जिल्लानि डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार बिद्युत दिहिङिया सार आरो धेमाजि जिल्लानि DO कबिता डेका बायदेव आरो गगामुख हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल बिथां जितेन सयकिया बिथांखौबो जोङो हांख्रायदों चेयारपारसन महरै आरो गोबां जोंनि जायगानि गोरों गोराफोरखौ जोङो रिसर्स पार्सन हिसाबैबो हांख्रायदों। आं आसा खालामो बेफोरनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय फरायसा फरायसुलिफ्रा मोनसे गोदान मेसेज मोनगोन, जोंनि गार्जेनफोरा गोदान मेसेज मोनगोन। आं बेखौनो मिजिंथियो।